खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। करिमगन्जआव 9 कौटि रांनि ड्राग्स हमदों BSFआ। तेलेंगानायाव बिफा IPS अफिसारा फिसाजो IAS अफिसारखौ सेल्युट होदों। बाक्सानि सुबनखाथायाव फिन हाग्रानि मैदेरनि उदखार। अरुणाचल प्रदेशआव सानै NSCN टिउरियाखौ आसाम राइफल्सआ हमदों। जिनाहारि खालामनानै मरिगावआव दानाय लुनाय बिफाननि मावख'गिरिया खाजादों। निउ बङाइगाव रेल स्टेशनाव सानै बांलादेशी सिख्लाखौ हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बराक सेरफांनि करिमगन्जआव BSFआ गोबां बिबांनि ड्राग्स एबा जावा टेब्लेट हमनो हादों। हमनानै मोननाय 30,000 जावा टेब्लेट ड्राग्सआ गासै 9 कौटि रां बेसेननि होननानै मिथिहोदों। लोगोसेनो सानै ड्राग्स फालांगिरिखौबो BSFआ एरेस्ट खालामनानै करिमगन्ज पुलिसनो गथायनानै होदों। करिमगन्ज पुलिसनि सुलुङाव खौरांखौ मोननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोजोननानै करिमगन्ज पुलिस आरो BSFखौ साबायखर होदों। तेलेंगानानि हायद्राबादाव थानाय पुलिस एकाडेमिनि डेपुटि डाइरेक्टर IPS अफिसार N वेंकटेश्वरलुआ सनिबारखालि गावनिनो फिसाजो IAS अफिसार N उमा हार्टिखौ सेल्युट खालामदों। SP रेंकनि IPS अफिसार N वेंकटेश्वरलुआ आथिखालाव तेलेंगाना पुलिस एकाडेमिनि डेपुटि डाइरेक्टर बिबानाव दङ। मख'नो गोनांदि 2022 मायथाइयाव फिसाजो N उमा हार्टिया UPSC आनजादाव 3थि रेंकआव उथ्रिसारनानै IAS जानो हादोंमोन। बेनि उनाव ट्रेनिंनि थाखाय तेलेंगानानि पुलिस एकाडेमियाव नखर बिफाननि सोमोन्दै ट्रेनिं लानो थाखाय थांदोंमोन। बे खाबुआवनो खान्थि आरो आब्रुथि बायदियै बिफा N वेंकटेश्वरलुआ गावनिनो फिसाजो IAS अफिसार N उमा हार्टिखौ सेल्युट होदोंमोन। भारत भुटान सिमना ओनसोलनि सुबनखाथा हालामाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बांनो हमदों। हाग्रानि मैदेरा गोबां सुबुंनि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ माइरं, गय थालिर आरो फोनानै दोननाय माइ जोलैनि खोथिया फोनायखौ जानायजों लोगोसेनो सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय भारत भुटान सिमा हाजो हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा सुबुं थानाय ओनसोलाव फैनानै सनिबार हरनि 12:30 रिंगासोआव सुबनखाथा BSDनि बेन्दोंआव थानाय 1 नं मिलन सुबानि मुकुल सुद्रधर, दिल बाहादुर, दुर्गा कतल, भक्त बाहादुर दर्जी आरो कुमार दर्जी बिथांमोननि थाग्रा न' माइरं सिफायनानै सिलिंखार खालामलाङो। मख'जाथावदि मैदेरनि बे उदखाराव 1 नं मिलन सुबानि मुकुल सुद्रधरनि थाग्रा न'खौ आबुङै सिफायलाङोब्लाबो रावनिबो सुबुंनि जिउ खहा जानाय खौरांखौ मोनाखै। खहा खालामजानाय सुबुंफोरा सोरखारखौ अनसुंथाइ होनो खावलायदों। इसाक मुइबा हानजा NSCNनि सानै केडारखौ आसाम राइफल्सआ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव NSCN एबा IM हानजानि केडार फारियै लेफ्टेनेन्ट कुलियाम सम्पा आरो लेन्स कर्परेल जेलं सफं आखामोनखौ हमनो हादों होननानै आसाम राइफल्सनि सुलुङाव फोरमायथिदों। सानैबो केडारआ नागालेण्डनि केटिनि थागिबि होननानै मिथिहोदों। बिसोरनिफ्राय गंसे 9mm पिस्तल, गंब्रै मबाइल फन मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशनि कानसायाव बिसोर गोबां सुबुंनाव धोन दाबिनानै जोबोद खस्थ' होबोबाय थादोंमोन। मरिगाव जिल्लानि दानाय लुनाय एबा हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट मावख'गिरि राहुल सयकियाखौ जिनाहारि खालामनाय दायाव एरेस्ट खालामदों मरिगाव पुलिसआ। गावनिनो अफिसाव खामानि मावनाय सासे जुनियर एसिस्टेन्टखौ सुपारिनटेन्डेन्ट राहुल सयकिया मावख' सिङावनो रावबो स्टाफ गैयै खाबुखौ लानानै राहुल सयकिया जिनाहारि खालामदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आइजो जुनियर एसिस्टेन्टआ मरिगाव जिल्ला बेंगिरि देबाशिष शर्मानो लिरनाय अजदलाइनि सायाव एक्सन लानायाव पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै सुपारिनटेन्डेन्ट राहुल सयकियाखौ एरेस्ट खालामदों। त्रिपुरानि आगरतलानिफ्राय फैनाय सेकेन्द्राबाद एक्सप्रेस ट्रेनाव सानै बांलादेशी सिख्लाखौ निउ बङाइगाव रेलवे पुलिसआ हमनो हादों।
बिसोर सानैनिफ्राय त्रिपुरा आगरतलानि नकल आधार कार्डबो मोननो हादों। पुलिसा सिग्रोमनानै नायबिजिरनायाव मिथिनो मोन्दों दि बिसोर सानै सिख्लाखौ बांलादेशनिफ्राय त्रिपुरानि बर्डारखौ बारहोखोमानानै बिसोरनो नकल आधार कार्ड बानायनानै होदोंमोन सासे दालाला। बेनि उनाव तेलेंगानानि सेकेन्द्राबाद आगरतलानिफ्राय ट्रेनजों लांदोंमोन। बे समावनो स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै निउ बङाइगाव रेलवे पुलिसा बिसोरखौ हमनो हायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।